टेंशननि जायगाया वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल बिनाय ब्लॉग्स यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो दायो बहा थांनो नामायदों नोंथांमोना टाइटेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरो दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मजा ला आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलखौ दाबोलासो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना ला बिदिनो नोंथांमोननि सेरावहाय आङो भ्लग भिडिअ लाबोबाय थागोन भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नै जों दायो थांनायखौहाय स्टार्ट खालामबाय नै ब्र'मोना जोंजों गासैबो जयै फैफादों ओमफ्राय नै ब्र'मोनाबो जोंजोंनो जयै फैफादों दिनैनि भिडिअआ ओरैबायदि हिट जागोन ना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअआ दिनै ओरैबायदि हिट जानो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अब्ला नोंथांमोनाबो मजाखौ मोननो हागोन आरोना फाइनालि जोङो दायो दाउजें थांनाय लामाखौहाय मोनथारबाय दसे उनावनो नोंथांमोना दाउजेंनि भिउखौहाय नुनो मोनथारसिगोन ओमफ्राय आङो नोंथांमोननो जेसे हायो एसे दाउजेंनि भिउखौहाय माबोरै नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो नै दायो जोङो दाउजेंनि भिउखौहाय नुहुरहांबाय लोगोफोर फाइनालि दाउजेंआवहाय सफैनो हाबाय दायो आं नोंथांमोनखौ दाउजेंनि भिउखौ माबायदि दायो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना दायो आङो दाउजेंनि भिउखौ एसे गोजौनिफ्राय देखायनो नामायदों नोंथांमोना दायो नायलांबाय थादो आङो एसे गोजौनिफ्राय माबायदिहाय नुयो बेखौ दिन्थिनि नोंथांमोनखौ दायो आङो एसे गोजौनिफ्राय देखायनो आरोना नोंथांमोना नायलांबाय था नाय दाउजेंनि प्लेसखौ गोबां मोजां नुयो आरोना गोजौनिफ्राय केमेरायाव इमान बिदि नायथावना नुवा आरोना डाइरेक्ट रियेलाव फैबोला मोजां नाङा आरो नायनानै एसे गोजौनिफ्राय नायफोरबायदि नुहुरो आरोना बेनिफ्राय नोंथांमोनखौ दायो गाहायावबो दिन्थिगोन माबायदि नुयो बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि हिट जागोन ना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौल' नायलांबाय थादो नै सेर सेर गथाय गिदिंनानै सोरगिदिं पाहारानो गोजा आरोना गासै सोरगिदिं गिदिंनानैनो पाहारानो गोजा बिराद गुवार जायगाया गिदिंब्लाबो गिदिंगौ हानाय नङा आरोना जायगाया बिराद गुवारथार नोंथांमोना फैफेराखैब्ला खनसे फैनानै नाय बिराद मोजां नांगोन आरोना बेनिफ्राय आरो बैयाव फैबोला सेन्देल जुथा गानालासेनो दा थाबाय खा लोगोफोर गोबां बथल गाबाय ओरै बेफोरबायदि दं आरोना नोंथांमोना फैबोला मोजाङै फै आरो जायगाफोरखौ एसे नायै नायै थाबाय आरो नङाब्ला आथिङाव मायाफोर हाबनो हागौ आरोना गोबां बथल गाबाय बेफोरबायदि दं आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था फैबोखायो आरोना दैया खोलो खोलोनो नायलाय लोगोफोर वाव नै बैथिंजाय दुगैगासिनो लोगोफोरा सुरिया गामसा लाबाखै गामसा लाबनायबा थबो थबोसो थांसिगौमोन आं बैयावहाय डेन्जार गुसु आरो दैया ना बारे बिराद बरा हाजोनिफ्राय बोहैबोयो नालाय बिराद बरा थान्दा फैयो आरो दैया थांनो गोसो जालायाखै फैना लानानै बिराद गिदिंबाय थानो लुगैदों आं फैना लानानैहाय बारे दामान हिट खारै खिन्थु जायगाया बैथिंजाय नुदोंना पाहाराहाय जोमैजोंनो साग्लोबनानै थायो आरो बैथिंजाय बिराद मोजां नुहुरो केमेरायावहाय मोजां नुवाखैबो जानो हागौ खिन्थु रियेलाव बिराद मोजां नुयो आरोना दायो आङो थांलायनोसै बारलायनोसै आरो दैयालाय बेफोरबायदि थार गैया आरोना बारनो हायो बैथिंनिफ्राय बैथिं नालाय दै थाबाय थानाय बिराद मोजां नांदों बयलार खावनो थाखाय अर जरायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो
Nih biasanya storm kasino, kaunya tak kayak ready. Waiting saya tamu kasino. Hai, daunjeng apa yang peter kolam apa ini mendeng? Bon, mana lagi, tengok. Nih जोंनिया मालिं से मोनबायनो दायो जानो थाखाय एसे रेडि जाहोलांबायनो बार फैदों बिराद बार फैदों गामसाजों हेथौ गायाखै जोङो बेदर खावनायखौ अरखौनो मोजां फोजोंनो हायाखै आरोना बिराद बार गासै एसे जादों गोबां दं आरो खावनो गोनां फुरा अन्थाइनि गोजा नैखिनियावहाय फागोसे अन्थाइ फागोसे हाग्रा दङ आरोना बेयावहाय नैखिनि गासैबो अन्थाइबारि गोजा अन्थाइयानो अन्थाइ आरो नैखिनिया ना दायो आङो बैथिं गालायनो हरदोंना एसे बैथिंजाय मा दङ नोंथांमोननो आङो दायो खाथियाव एसे थांनानै दिन्थिनो नामायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बैथिंजाय मायबा गामि बायदि दङ आरोना एसे थांना हायो ना हाया आङो दायो एसे बैयाव नुहुरदोंना पाहार बायदि बैयावहाय एसे बेरायनो थांनो नामायदों बैयालाय थांनो होयो ना होआ मोनथिया बैयावहाय मानसिफोर दं एसे सोंनानै थांनोसै आं दायो बारलांनो नामायदों नै बैथिंजाय आङो दायो बारलांगोन देन्जार फिसा लादों अन्थाइया बाब्रे मादि बारगोन आं दालाय बाब्रे देन्जार गोजौ वाव बारनो हामारबाय बै सायावहाय गाखोनो ना होआ सासे मानसि नुहुरदों बेनियावहाय सोंहैनि र' एसे सायाव लागै थांनो होयोब्ला थांसिगोन मानसिफोरखौलाय थांलाय फैलाय बेफोरबायदि खालामनाय नुहुरदों आरोना आङो सोंखांबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय बै पाहार सायावहाय गाखोनो हायोनो ओमफ्राय दायो थांनो नामायदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो सायावहाय सायाव गामि बायदि दं आरोना बेयाव थांनो नामायदों दायो बैसानिफ्राय खनसे मोजाङै नोंथांमोनखौ आङो दाउजेंनि भिउखौ पुरा क्लियारलि दिन्थिगोन नोंथांमोन नायलांबाय बा देन्जार गोजौ नायलांलाय बिदिनो आरोना आं दायो गाखोलांबाय थादों गोजौआव पाहार सायावहाय लामाया देन्जार फिसा दै देन्जार फिसा लामाया वाह जि देन्जार जायगाया देन्जार खोमसि मोनबाय दै एबार नोंथांमोना नायलांबाय था वाव देन्जार खोमसि दै खिन्थु बाबारे बिराद देन्जार दै जायगाया biar kesuwahan dari Hui Bai. Wow. Miếng súp bè rồi, đây là cơ số lắm ya. Đây vị trí nữa, mình sẽ phải thằng này phải lấy khăn làm cái gì nữa. Biar kesuwahan Hui Bai. Kamu đang tại गोजौनिफ्राय दिन्थिगोन नोंथांमोना दायो नायलांदो दाउजेंनि भिउखौ आं नोंथांमोननो देखायनोसै गोजौनिफ्राय मादि नुयो नै बेनो दाउजेंनि भिउआ नोंथांमोना नायलांबाय था बैयावहाय गामि दं आरोना बैथिंगाले थांबाय थाला आङो बैथिंगाले गामि दं दाउजेंनि बे गाहाय थोरोबनि सोनाबाथिंजाय गामि दं आरोना पाहारथिं गाखोनो हानाय बेफोरबायदि लामा दं पाहार बायदि नुहुरो आरोना बेनिफ्राय फैजायो लामा दं बैथिं फैनो हानाय बिराद हाग्रा
नै हाग्रा गेजेर गेजेर थाबायबोदों आं लोगोफिनबाय ओरैबायदि डेन्जार आयौ अखाबाथाय बेयावहाय फिस्लायनानै बोरैबा जुदि फिस्लायो बैयावहाय फुरा गाहायाव मोनहैखागोन आरोना डेन्जार लामाया बिराद डेन्जार लामायाखौसो गिदिंनायलाय जोबोद मोजां नांदों आरोना मेंब्लाबो पुरा गिदिंबाय थानो गोसो जायो आरोना बैयाव फैबाथाय ओरैबायदि जायगायानो ओरैबायदि गुवार गिदिंब्लाबो फोजोबनोनो हाया आरोना सान्दुं गैया खिन्थु दिनै बिराद मोजां खालामदों बोथोरा अब्लाबो बिराद गरम खालामदों आरोना सान्दुं गैयाब्ला बिराद गरम दायो जोङो थांनो रेडि जाबाय ओमफ्राय लोगोफ्रा एसे फट'शुट खालामदों ओमफ्राय जोङो डाइरेक्ट न'आवहाय थांखानोसै आरो जोंनाफ्रावा दायो थांसिगोननि एसे रंजादों आरोना बे जोंनि सासेया बेयाव थिखांगासिनो बेनिफ्राय नैया बिसोरो जोंजों फैफानाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर आरो नोंथांमोननो बै साननैसो गेजेरावनो आरो गोदान भिडिअ लाबोगासिनो दङ ओमफ्राय आरो जायफ्रानोखि आंनि चेनेलखौ दाबो एसे साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलाव थुनानै ला जाहाथे नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौहाय नुनो मोनो जों दायो न'आवहाय थांनो नामायबाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय